दिनै जोङो खिजुरबारि गामि हिसाबै 12 लाख सेमसननि दारैहाय जोङो गामियारियाव फुख्रि मोननो हादों। हेल' रायजो राजा नोंथांमोन, दायो आङो दंफैयो जाहैबाय फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय खिजुरबारि गामि होननायावहाय। दा बे खिजुरबारि गामियावहाय जोबोद गिदिर फुख्रि मोनदों, 12 बिगा माने गभर्नमेन्ट स्किमावहाय बे फुख्रिखौहाय मोननो हादों आरो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, अब्लानो नोंथांमोना गासैखौबो बुजिजोबगोन। आरो बेयाव बटबो गायनाय दं, बेखौ आं नोंथांमोननो एसे देखायगासिनो दङ। जोंनि खिजुरबारि गामिनिफ्राय जोङो माने बे जाय दिनै सरकार जोङो बेखौहाय जोङो हामबाय होनदों, मानोना बे एसे गिदिर स्किमखौ जों मोननो हादों। बे अमृत सरबारनि गेजेरजोंहाय स्किमनि गेजेरजों जोङो मोनसे बिराद गिदिर जोङो फुख्रि मोननो हादों। बे फुख्रिखौ जों दिनैहाय जों गामिया दिनैहाय 12 बिगा जों मोननो हादों। ओमफ्राय 12 बिगायाव दा दै थारा 8 बिगासिम दङ, बियो दङ। ओमफ्राय दा बिनि गेजेरजोंहाय जों गामिया जोबोद माने गोबां उपकार जादों, माने सहाय मोनदों। जोङो ना दोनदों थांनाय बोसोरावबो, ओमफ्राय नाखौ जोङो फाननानैहाय जों न'खराव एसे एसे जोङो रानना लालायदों। ओमफ्राय जोङो माने खनथामसिम जों रानना जाबाय आरो जोङो लकेल माने पियर जोङो लकेल नाखौ मोनजानो हाबाय बे सरकारनि अननायनि गेजेरजों। ओमफ्राय बे फुख्रि मोननायनि गेजेरजोंहाय जोङो माने पियर जोङो जि लकेल ना जों बेखौहाय जों मोनजानो हादों आरो। ओमफ्राय बेनि गेजेरजों जोङो दा जों गामियावहाय सोरबा बिदिनो क्लाबाव माबा मोनसे प्रग्राम जायोब्ला बा गामिफ्राव एसे प्रग्रामफोर जायोब्ला जों अर्डार हरनो, ओमफ्राय जों बोखांना हरनो आरो बिदि आरोखि। 25 केजि हरनो जोङो, ओमफ्राय 15 केजि हरदों थांनाय क्लाबनि प्रग्रामावबो। ओमफ्राय एसे उनावहाय जों बेयावबो हरदों, जोङो अन्थाइ खवारिजों हरदों बिदिनो आरोखि। ओमफ्राय सोरबा नांगौब्ला जोङो कन्टेक्ट खालामनो हागोन, जोङो माने जों बोखांना हरनो आरोखि। दा बेनि गेजेरजों जोङो बे जों गामिया बे फुख्रिनि गेजेरजों जोङो माने न'खरफ्राव जों एसेब्लाबो जों माने सहाय जों मोननाय बादि जोङो जादों आरोखि। बहुद फेन्सिं जोङो मोननांगौ दं होनना जों खोनानो मोनदों बे स्किमनि गेजेरावनो, जेरैहाय फेन्सिंनो बेरा, ओमफ्राय बिनि गेजेरावहाय सलार लाइट जिथु माने मोनायावहाय स्रां जायो, सिखावफ्रा फैनो हाया, बे न'खौ जों मोननो होनना खोनादों बे स्किमनि गेजेरजोंनो। जाहाथे बेखौ जोङो, ओमफ्राय बेजों लोगोसे न' जेखौ जोङो दिनैहाय अखाफोर बांखाफोर हायोब्लाबो बे न'आव थानानै जों एसे नाफोर डिउटिफोर नायनो हायो, सिखावफोर नायनो हायो। दा बेखौहाय जोङो खोनादों, जों आसा थिदों बा जों आसा खालामदों बे माखासे मोननांगौ जोंहा जे दंबावो फुख्रिनि गेजेरजोंहाय जों बेखौहाय एसे थाबै जों मोननाय बादि बा मोननो जों बेखौनो माने जोङो आसा थिदों आरोखि। बे खिजुरबारि गामि हिसाबैहाय दिनै गोबां मानसिफोरनो जोङो सरकारनि दा प्रेजेन्ट सरकार जाय सरायबाय थादों बिथांमोननि दैदेननाय बा अननायाव दिनै जोङो खिजुरबारि गामि हिसाबै 12 लाख सेमसननि दारैहाय जोङो गामियारियाव फुख्रि मोननो हादों। गामियारिनि जानानै जोङो दानि प्रेजेन्ट सरकारखौ जोङो साबायखर होदों। बेजों लोगोसे जोंनि संसार जानाय न'खर खुंनायावहाय अनेक जोङो बे फुख्रिनि गेजेरजों एसेब्लाबो जोङो उपकार मोनदों। जोङो ना दोननो हादों। दिनै नाखौहाय सोरबाफोर बियोब्ला जोङो बोखांनानै हरनो हायो। बेजोंनो जोंनि न'खर संसार जानायाव एसेब्लाबो जोङो उपकार मोनदों। आरो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो जोङो जे माखासे फेन्सिं मोननांगौ दं, न' मोनबावनांगौ दङ, बेखौ सरकारा जोङो थाबैनो हरनो बेखौ मिजिंथिनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे प्लान्टेसन बे फुख्रिनि बाउन्डारियावहाय बिफां लाइफां गायनाय फैगोन, बेखौबो जेन' सरकारा जोङो थाब मोननो हायो। बेनि थाखाय जोङो खिजुरबारि गामि हिसाबै जोङो दानि बे सरकारनि अननाय अनसुंथाइखौ मोननानै जोङो बयबो उन्दैनिफ्राय लानानै बेसेबां बैसोआव आवगायनाय बयबो जोङो साबायखर होनो थाखाय दिनै जोङो आवगायबोदों। जोङो थांनाय सिगां सरकारावहाय जोङो माब्लाबाबो बेबायदि मोनफेरनायखौ जोङो नुवाखै। खिन्थु दानि गोदान सरकार जाय 3 बोसोर रानिंआव दङ, बिसोरनि दैदेननाय बिसोरनि अननायनि गेजेरजों दिनै जोङो मोगथां महराव जोंनि गामियावनो बे एसे गिदिर आसनिखौ जोङो मोननो हानानै जोङो गामि हिसाबै रोजा रोजा सारमोननिसिम जोङो साबायखर होनायखौ जासिनाय थाबाय आरो। बेनो जाहैबाय फुख्रिनि स्किमनि साइन बर्ड। एसे गोमोस्लिउ जाजोब्बाय नो, नोंथांमोननो देखायदों आङो।